गिबियावनो JSP Advice 360 चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आङो गोदान भिडिअ लाबोयो गोबाव जाबायमोन। आं दिनै फिसा टपिकखौ लानानै नोंथांमोननिसिम BTC ओनसोलाव आथिखालाव माबादि थासारिजों सोलिगासिनो दङ आरो बेबादि सिस्टेमै थांबाय थायोब्ला जोंनि BTC नि UPPL थामहिनबा BPF आथिखालाव मोननै हानजानि मोनसेया रुलिं पार्टी आरो मोनसेया बेरेखा दोलोआव थानाय आथिखालाव हाग्रामा महिलारिनि जे BPF हानजाखौनो बुंनांगोन। मेनलि आथिखालाव BTC गभर्नमेन्टनि माखासे बेले बेजे खोथाफोरखौ लानानै बिथाङा खेबले बिथां प्रमद बर'नि सायाव अजद होबोबाय थादों आरो गोबां बिथिङै सरकारनि उइक पइन्टखौ लानानै सावरायबोबाय थानायखौ नुनो मोनदों। आरो गिबि बुब्लियाव बिथां प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि थानाय समाव जाबादि बर' जाथिनो खोथा होदोंमोन बेनि उल्था मोखां फारसे आथिखालाव बिथांनि मावबाय थानाय खामानिखौ जों नुनो मोनो। आरो बेबादि थासारिजों थांबाय थायोब्ला जोंनि बर' कमिउनिटिया मा जाहैगोन बेखौ लानानै खोब साननो गोनां जादों। गुबुन फारसेजों बर' मिडियामनिखौ आथिखालाव जों नुनो मोनो हिन्दी इंलिसखौ जोङो कम्पालसरि लाखानांगौ जायो। आरो गुबुन फारसेथिं आथिखालाव थाखो द'आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव बर' मिडियामनि गथ'फोरखौ लिरहोनायनि जे आसाम गभर्नमेन्टनि जि पलिसि बे पलिसिखौ नायोबा साबजेक्ट गांब्रैयानो बर' मिडियामाव आथिखालाव जानानै दङ। आरो गुबुन फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभानि दैदेननायाव आथिखालाव हायार सेकेन्डारिसिम बर' बिजोंजों लिरनो हानायनि जि आथिखालाव लेखाफ्रा ओंखारबाय आरो बे बिजोंजों थामहिनबा बर' बिजोंजों लिरनो हानाय जासिगोन। बेखौ नायोब्ला खोब गोग्गानाय फैयो। नाथाय गुबुन फारसेथिं सोलायै बोलैयै जोंनि रावफोरखौ माबोरै इंराजि मिडियामाव लासैनो सोलायलांहोनो हायो बेनि हाबाफारिखौ आसाम गभर्नमेन्टआ लाबाय थानाय बादिखौ जों नुनो मोनदों। बेखौ नोजोर होनानै नायोब्ला जोंनि बर' मिडियामखौ लाखिनांगौब्ला जों गोख्रों भाबै नाजानांगोन। आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आरो बर' साहित्य सभानि माखासे दैदेनगिरिफ्रा नाजासेयावबो बर' मिडियामनि थाखो द'आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजियाव लिराबासिनो बर'जोंनो लिरनाया अरायसम सोलिबाय थानांगौ एबा थाबाय थानांगौ होननानै खोथा बुंदोंब्लाबो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि जि डिमान्ड बे डिमान्डखौ सरकारखौ नारसिनसेयावबो साक्सेस जानायखौ नुनो मोनाखै। गुबुन फारसे जोंहा गावहानो मोनसे काउन्सिल दङ जाय काउन्सिलनि जोहै जोंनि माखासे जेंनाफोरखौ BTC सेक्रेटारि हाउसाव जों सावरायलायनानै बेखौ समाधान खालामनो हानायनि राहाया दङ। नाथाय गुबुन फारसेथिं लाइसाम लादु सिं बादि सासे भाइस चेन्सेलरखौ दासिमबो हाजासे धरना होसेयावबो बिथांखौ होखारनो हायैया खोब दुखुनांथावना खोथा। गुबुन फारसेथिं बर' गथ'फोरखौ स्पेसियेलि BTC पार्टआव बांसिनानो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बर' मिडियामनि गथ'फ्रानो बांसिन फरायो होननानै जों बुंनो नांगोन। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथां प्रमद बर'नि खोथाखौ लानानै आथिखालाव धरनाखौ दोनथ'नाय खोथाखौ बुंदों। आरो गुबुन फारसेथिं दिपेन बर'आ बे जेंनाया जुदि थाबैनो समाधान जायाब्ला थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों भाबै लाइसाम लादु सिंखौ होखारनाय हाबाफारिखौ लागोन होननानैबो हुमखि होनायखौ जों नुनो मोनदों। दा बेफोर हाबाफारिखौ नायोब्ला जोंहा आथिखालाव BTC नि BTED नि सिमाखौ बारायनानै गहपुर सिमलिगुरिसिम लांनायनि खोथा बेफोरखौ लानानै गोबां जेंना दं। बेफोर फारसेथिं गोबां मावनो गोनां दङ। दा बर'फोरनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे जेंनाखौ आसाम सरकारा खालामबोबाय थादों आरो बे जेंनानिफ्राय जों माब्रै हासिल जानो हायो एबा साक्सेसफुल जानो हायो बेयो आथिखालाव बर'फोरनि थाखाय मोनसे जोंब्लावनाय जेंना जानानै फैदों। गुबुन फारसेथिं जोंनि बर'नि गेजेराव
राजखान्थि भाबै माखासे नेताफ्रा गावनि केरियारखौ रैखाथि खालामनो थाखाय नंनायनि नङैनि जाथावै खोथाफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरनिफ्राय भट मोननाय एबा रायजो राजाफोरनिफ्राय बा मोननो थाखाय खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। स्पेशली जोंनि बिटिआर सरकारनि जि इउपिपिएलनि दाजाब सरकार बावहाय बुंनो थाङोब्ला सानै इएमनि जितु खोथा बुंनाय बे सानै इएमनि खोथाफ्रा ओरैबायदि बेसलेस आरो बिथांमोना बेफोरबादि थौले मेलेमजों माब्रै रायजो राजाखौ दैदेनगोन बे साननो लागा दं। सासे गोग्गो आखुनि इएम बा दैदेनगिरि जानो नांगौब्ला बिथांमोननि साननायफ्रा माबायदि जानांगौ आरो बिथांमोना माबायदि खोथाफोरखौ सानै हयै बुंनांगौ बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बिथां प्रमद बर'नि गभर्नमेन्टआव आथिखालाव सानै इएमनि जि खोथा बुंनाय बियो मिनिथावना। आदवानि ओंखारबारियाव संख्रिनि आबाद मावनाय बायदि बिथांमोना जेखोनो मेखोनो नंनायखोनो नङैखोनो खालामनाय बिथांमोना खामानि मावबाय थानायखौ जों मिथिगौ आरो बिथां सानै इएमआनो बर'फोरनि गेजेराव बांसिनै बेले बेजेखौ सोनानै होदों होननानै आं सानो। दा नोंथांमोना बर' रायजोनि अननाय आरो हेफाजाबावसो नोंथांमोना गादियाव जदों बिदि होननानै नोंथांमोननि गादिखौ आयेन खान्थि बादि नोंथांमोननि पावारखौ बाहायनो रोङाब्ला नोंथांमोना फैगौ बुब्लियाव सरासनस्रा रायजो जानानै थानांगोन। सासे रायजोनि दैदेनगिरि जानो नांगौबा बियो खोब सानै हयै खोथाफोरखौ बुंनायनि गोनांथि दं। नांला बंसा खोथा बुंनानै जोंनि ससाइटिनि गेजेराव जोंनि समाजनि गेजेराव बेले बेजे लाबोनाया बे सासे गोग्गो राजनितिबिदनि बा राजनितिगिरिनि खामानि नङा होननानै आं सानो। बेनिखायनो खावलायो जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनि गेजेराव गोबां इएमफ्रानो खायसे खोथाफोरखौ सानै हयै बुङो, नाथाय सानै इएमनि जि ससियेल मिडिया आरो प्रेस मिटफ्राव खोथा बुंनाय खोथाखौ गोरों गोरा साननो हनो गोरों मानसिफ्रा नुयोब्ला बिथां सानैनि जि खोथा बुंनायखौ नायोब्ला सासे आदुवानि रावजोंबो बिथांमोननि खोथाफ्रा थारमाने थाजाबनो समायै बायदि नुयो आरो बिथांमोना जेखौ मोनो बेखौनो बिथांमोना सोरबा हाग्रामा महिलारिखौनो होन सोरबा सुबुंखौनो होन गोसोबादि बानायनानै खोथा बुंनानै गावखौनो बिराद गेदेर मोनसे लिडार बा इएम होननानै सिनायथि होनो नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनो। दा बेफोरखौ बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ। मिजिंथियो आथिखालाव इउपिपिएलनि दाजाब सरकार दं, गोबां बिथिङाव जोंहा मावनो गोनां हाबाफारि दं। रायजोखौ लानानै जोङो मोजां भाबै खामानि मावनानै जोंनि बिटिसिनि सिमाफोरखौ मोजाङै सामलायनानै बेखौ जों आयेन खान्थि बादि माब्रै गहपुरनि सिमलिगुरि बा सनितपुर बिश्वनाथखौ जों माब्रै सोनो हायो, दा बेफोरखौ लानानै जोंनि इएम आरो सरासनस्रा रायजो राजाफोरनि गेजेराव गेदेर गोलावफोरनि गेजेराव माखासे खोथाफोरखौ लानानै दान्थे बिथान्थे जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आथिखालाव सिमा बारायनायनि खोथाया बारबेलि जादोंब्लाबो बेखौ आयेनगत भाबै माब्रै मावफुंनाय जागोन बेखौ जों वेट खालामनांगोन। मानोना खोथाजों गासैबो खोथाखौनो बुंनो हायो, नाथाय आयेन खान्थि बादियै बे गामिफोरखौ माब्रै सोनाय जागोन आरो बेखौ बियो आयेन खान्थि भाबै बिटिआर एकर्डनि जुयै बेफोर गामिफ्रा गोजोरै सोसन जानो नांगौब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ माबायदि साखाफारा जानानै जोंनि भारत बादि गेदेर गणतन्त्र हादोरनि माखासे आयेन खान्थिफोरनि जुयै बेखौ माबोरै सोनाय जायो बेफोर सिस्टेमफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा मिथिगौ। नाथाय जों खौसे गैयाब्ला जों खुगायावल' सिमा बारायबाय होननानै बमा गावलायबाय थायोबा गावजों गाव खोथा बुंलायबाय थायोब्ला गुबुन फारसेथिं आसाम गभर्नमेन्ट बिदोमानि जि मामा थामहिनबा आमाइनि खोथाफोरखौ थामहिनबा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खोथाफोरखौ जों गासैबो लानानै रंजाबाबो जानाय नङा। दा आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ आगसिथिं हरनानै आगदाथिं बोखांफिननानै जोंनि बिटिसिनि माखासे डिपार्टमेन्टखौ जेरैहाय साबख'नानै लांफिनदों बेफोरबायदिबो खोथाजों बुंनानै जोंनि सिमाखौ बारायहोआबासिनो मोनसे बुब्लियाव जोंखौ नापात्ता खालामहैनोबो हागौ। बेनिखायनो जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे रलफ्रा गोख्रों भाबै जानांगोन। आथिखालाव दिपेन बर'आ गोख्रों भाबै सिमा बारायनायनि खोथाफोरखौ बुंगासिनो दङ आरो सिमाया थाबैनो बारायगोन बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मिजिं थिदों। नाथाय बेखौ लानानै जों गावजों गाव राजनिति खालामोब्ला फैगौ
लकसभा इलेक्शन 2024 आरो 2025 आव BTC नि इलेक्शन दं बेखौ लानानैबो खायसे खोथाफोरखौ खायसे दल दामग्रुंनानै गावखौनो क्रेडिट लानो थाखाय आथिखालाव BTC नि माखासे नेताफोरखौ दैदेनगिरिफोरखौ खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनो। दा बे सोरगिदिं बिथिंखौ नायनानै बुङोब्ला सिगांनि प्रमद बर'नि स्लोगान आरो आथिखालनि BTC नि चिफ बिथां प्रमद बर'नि स्लोगान बेखौ कम्पारिजन खालामना नायोब्ला हा आरो अख्रांजों फारागखौ जों नुनो मोनो। दा बेफोरखौ नायोब्ला जोंनि सिस्टेमफ्रा बबेजों थांदों आरो जोंनि 6 शेड्यूलिंनि मोनखानाय पावारफोरखौ जोङो खोमानो थांगासिनो दङ नामा आरो जों बेफोर 6 शेड्यूलनि पावार एन्ड फांसनफोरखौ बिटिआर रेकर्डनि माखासे दफाफ्रा जाखांनायनि उनाव बेफोरखौ जों माबोरै लाखिनो हायो बेखौ जोङो नायनांगोन। गासिबो बिथिङावनो आथिखालाव जोङो दावहा नांनानै जों BTC BTR BC मोनदों। दा बेफोरखौ लानानै जोंहा मुंख्लंफोरनि गोबां अबदान दं। बे मुंख्लंफोरनि अबदानाव दिनैनि थासारियाव बर'फ्रा मोनथाम एकर्ड जाबाय। बे मोनथाम एकर्डनि गेजेरजों बर'फ्रा गोबां खोमाना लादों आरो गोबांखौ जों बे सेक्रिफाइसनि गेजेरजों मोननो थांदों। नाथाय बे सेक्रिफाइसखौ सासे सानै टेक्ला टेक्लि लिडारफ्रा लानानै गावखौनो गाव खोब BTC नि माखासे हाबाफारिखौ जौगानाय हाबाफारिखौ गावल' मावदों बा जोंनि जोहैथो बेफोर जौगानाया जादों होननानै थेबगां खोथा बुंनानै खामानिखौ हासिल खालामनो हायाब्ला जोंहा फैगौ बुब्लियाव खोब दुखु गोनां जाहैगोन बर'नि थासारिया। गुबुन फारसेथिं अबरा आथिखालाव अबर भाबै राजनितिखौ खालामाखैब्लाबो आथिखालाव बिथांमोना अबरनि राजनितिखौ हिराचरननि दोहोखौ BJP नि दोहै लाबोनानै BTC ओनसोलखौ माबोरै कब्जा खालामना लानो हायो बेनि हाबाफारिखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सिं सिं खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो आथिखालाव प्रमद बर'नि जि रल बेखौ लानानै गोबां बर' रायजो राजाफ्रा गिखांनाय फैदों आरो बिथां प्रमद बर'आ बर'फोरखौ बबे लामाजों लांदों आरो बर'फोरखौ माबायदि सेफटि होगोन बिथांनि सासन खुंनाय समाव दा बेखौ लानानै बिथाङा खेबले खेबले जेखि जाया मिटिङावनो बिथाङा खालि BJP नि जानानै खोथा बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बिथाङा सासे BTC नि चिफ हिसाबै थानानै खामानि मावनायनि खोब गोनांथि दं होननानै आं सानो। नाथाय मोनफ्रोमबो बिथिङावनो बिथाङा जेखि जाया गौथुमावनो खालि हेमन्त बिश्व शर्मा आरो नरेन्द्र मदिनि खोथाखौल' बिथाङा बाख्नाय बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो। नाथाय बिथांमोनखौ नांगौ समाव बाख्नायनांगोन आरो नाङि समाव बिथांमोननि फ्राय जों माबोरै आदाय खालामनो हायो बेफोरखौ लानानै जों खामानि मावनांगोन। नाथाय गासैबो बिथिङावनो नोंथांमोना इउपिपिएल गभर्नमेन्टनि हिसाबै इउपिपिएलनि खोथाखौ लानानै नोंथांमोना गाव गावनि पलिटिकेलखौ माबोरै आपग्रेसन थामहिनबा साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हागोन बिनि सायावसो खामानि मावनो नांगोन। नोंथांमोना खालि हेमन्त बिश्व शर्मानि खिथु खारनानैल' खामानि मावबा BTC नि जौगानायखौ जों लाबोनो हानाय नङा होननानै जों सानो। गुबुन फारसेथिं असमिया कमिउनिटिनि मानसिया जों गोख्रों भाबै नांथाबोबा मालाबाबो बर' जाथिनि गोजोन खौसेथि थांना थानायखौ बिथांमोना लुबैया। बिथांमोना हायोब्ला जोंनि राव हारिमु सोदोमस्रिखौ माबोरै सेग्ला बोग्ला खालामनानै नर्थ इस्टार्न रिजननिफ्राय बर'फोरखौ खोमोरनो हायो बेखौसो गोदोनिफ्राय खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। मानोना रमान हांखोनिफ्राय दिनैसिम बर'फ्रा गावनि थै आरो गोलोमदै होआलासिनो जेबोखौनो मोनाखै। दा बे बिथिंखौ नायनानै जोङो आथिखालाव इउपिपिएल नि दाजाब सरकारा खोब सांग्राङै सोलिनायनि गोनांथि दं आरो फैगौ बुब्लियाव BJP आ हारसिङैनो BTC खौ खुंनायनि जे हाबाफारि सिङाव लाबाय दं आरो बे डक्टर हेमन्त बिश्व शर्माया डिलिमिटेसननि जै आसामाव 30 बोसोर आसामा सिकिउरिटि जाबाय होननानै बुंदों। गुबुन फारसेथिं जोंनि BTC ओनसोलावनो गोबां MLA सिटखौ बारायना होनानै जोंनि ST सिटखौ खमायना होनायखौ जों नुदों। बेखौ नायोब्ला जोंनि फैगौ बुब्लियाव जोंनि बर'फ्रा माबायदि थासारियाव गबहैगोन बेनि रोखा फिथाइखौ बिथांमोना डिलिमिटेसननि जोहैनो होखाबाय। आरो गुबुन फारसेथिं अदालगुरि बा समस्ति जानो गोनांखौ दरं अदालगुरि होफ्लानानै बर'नि जि डिमान्ड बे डिमान्डखौ होनाय बादि खालामनानै बिथांमोना बर'फोरनि गेदेर जि सिमां बे सिमांखौ बिथांमोना थेर बेथेर खालामनायखौ जों नुनो मोनो। दा बिथिंखौ नायोब्ला
बिथां प्रमद बर'नि जि सरकार बे सरकाराव बिथांमोना जाबादि रां बाजेट हरनांगौमोन बिटिआर रेकर्डजों लोगोसे 1500 कोटी थाखा फैनो गोनांमोन बिथांमोना दिनैसिम 1500 कोटीखौ डाइरेक्टलि पेकेजखौ जोंनि बिटिसि पार्टआव हरनो नांगौमोनब्लाबो बिथांमोना बिटिसिनि रांफोरखौ गोसोबादि हराखै बिथांमोना हमथा खालामनानै इउपिपिएलनि आरो इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव जि फाइनान्सियेल जिथु दाङाबाजि बर'फोरनि जि जौगानायाव खामानि मावनायखौ लेहेम खालामनो थाखाय बिथांमोना थाखाफोरखौ बादि फान्डखौ बिटिसिआव रिलिज खालामनांगौमोन बेखौ रिलिज खालामाखै आरो बिटिसिनि माखासे थाखा फैसाफोरखौ डिसिनि जै माबोरै प्रपार इउटिलाइजेसन खालामबाय थानो हायो बेखौ खेबले खेबले बिथांमोना खामानि मावबाय थानायखौ जों नुनोबो जायनि जै बिटिसिखौ डिसिनि जोहैनो सालायनाय बादि खालामनानै बिथांमोना बिटिसिनि थामहिनबा 6 सिडिउल काउन्सिलाव डिसिआ गोसोबादि पावार बाहायना बहाय डिसिआ बुंनो थाङोब्ला राबार स्टाम्प बादिल' आरो बे जोंनि एडमिनिस्ट्रेसननि जोहैनो जोंनि काउन्सिलनि जोहैनो बेखौ जों एस्टिमेट बानायनानै जोंहा सलायनो हानाय जोंहा पावार दं दा बेफोर पावारफोरखौ जों आथिखालाव बाहायनायाव गोगा जाबोदों जायनि जाहोनाव आथिखालाव खेबले जोंनि बिटिसिआव टेटनि साख्रि होनायनि जेंना फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि होनायनि जेंना बायदि जेंनाफोरखौ लानानै आरो फारसेथिं पेरामिलिटारि फर्सफ्राव एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ होनायनि खोथा 10,000 दा बेफोर खोथाफोरखौ लानानैबो जोंनि गेजेराव बेले-बेजे जाबोबाय थादों आरो गुबुन फारसेथिं बिटिआर एग्रिमेन्टनि सासे की सिगनेटारि रन्जन दैमारिखौ जेलाव दोननानै माखासे सेक्सननि नेताफ्रा माबोरै बिटिआर खौ सासन खालामनो नाजाबाय थानाय बेखौ जों नुनो मोनदों आरो बे माखासे बर'फोरनि गेजेराव जि जेंना बे जेंनाफोरखौ जों सानै हयै जुदि समाधान खालामाब्ला जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि आथिखालाव प्रमद बर'नि गभर्नमेन्टआ गोबां बिथिङावनो सौदावनांगोन होननानै जों जाहाथे बेफोरनिफ्राय बिटिसिखौ माबोरै रैखाथि खालामनो हायो आरो बिटिसिखौ गुबुन माहारिनि खुंथायनिफ्राय नारगारनानै जोंनि बिटिसिखौ जोंनि बर'नि एमएमसिएलएफोरजों जों माबोरै सासन खालामनो हायो बेखौसो नोजोर थि बोनानै जों खामानि मावनांगोन नङाब्ला फैगौ बुब्लियाव जुदि बिजेपिआ बिटिसिखौ सासन खालामोब्ला बर'फोरनि जि मोनखानाय माखासे पावार एन्ड फांसनफ्रा उल्टां फाल्टां जाहैनो हागौ दा बेखौ साननानै नायनायनि गोनांथि दङ गुबुन फारसेथिं प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ बांद्राय इजिबो साननो नाङा हाग्रामा महिलारियाबो 15 बोसोर सासन खालामनायनि जि फोरजा फिसाफोरखौ दैदेननायनि जि नलेज बे नलेजनिख्रुइ बिथां प्रमद बर'नि सासनाव जाबादि गुलुं-गुजुं जादों बे हाग्रामा महिलारिनि सासन खालामनाय समाव बर'फोरनि गेजेराव टिका थुकुलियानो होन साख्रि बाख्रियानो होन बा माखासे खामानिफ्रा थोंजोङै मावफुंजानायखौ जों नुनो मोनो आथिखालाव गुबुन ओनसोलनि टिकादारफोरनो माखासे खामानिफोरखौ होनानै जोंनि बिटिसि ओनसोलनि माखासे टिकादारफ्राबो आथिखालाव दै गांनो गोनां जादों दा बेखौ नायोब्ला जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ मोजां मथे जुदि सासन जन्थरनि जि लागाम बे लागामखौ हमथानानै जुदि खामानि मावनो हायाबा फैगौ बुब्लियाव किन्तु हाग्रामा महिलायारि बिटिसिखौ सासन खालामगोन बे सासन खालामनायनि थोंजों जि फोरमानखौ आथिखालाव नुनो मोनगासिनो दं गुबुन फारसेथिं अल इज गोल्ड होननाय मोनसे खोथा दं गोजामा सना होननाय दा बे बिथिंखौ नायोब्ला बेबादि सासनजों थांबाय थायोब्ला किन्तु हाग्रामा महिलायारिनो फैगौ बुब्लियाव सासननि मेन गादियाव फैनानै बिटिसिनि चिफ जाफैफिननो हागोन बादिखौबो आथिखालाव नुहुरो दा सीमाया जुदि मोजां भाबै समस्थिफ्रा जुदि दाफामनानै बारायनाय जायाबा किन्तु हाग्रामा महिलारियानो बिटिसिआव सासनाव फैफिनगोन आरो जुदि सीमाया मोजां भाबै जुदि 20टा समस्ति जायोब्ला बारायोब्ला आथिखालाव 20टा समस्ति बिटिसि पार्टनि माखासे समस्तिखौ बुफ्लियाबा आथिखालाव सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि माखासे ओनसोलखौ लानानै बेखिनि ओनसोलाव 20टा समस्ति जागोन बा खालामनो हानायनि जि जखा सुबुं बिसान बेखौ नायोब्ला 20टा समस्ति बेफोरखौ लानानै जानाय नङा दा बाक्साखौ तामुलपुर खालामनाय बादि जोंनि ओनसोलफोरखौ फिसा फिसाबो जिल्लायाव बुफ्लेनानै खालामोब्ला 20टा जानो हागौ नाथाय
जोंनि बिटिसि पार्टआव आथिखालाव हाग्रामा महिलारिनि दोहौआ बांसिन जाबोगासिनो दङ आरो बिथां प्रमद बर'नि दोहौआबो बिटिएडिनि बायजोआव सिमाया जुदि मोजां मथै जुदि खालामजायोब्ला बिथां प्रमद बर'नि सासनाबो फैफिननो हागौ। दा आथिखालनि जोंनि बिटिसिनि सासन जन्त्रनि माखासे खामानि मावनायखौ नायोब्ला नैबे मोनसे सल'बादिसो होननानै आं बुंनो सानो। जेरै आथिखालाव बिटिसिनि खुंथायाव जोंनि गेजेराव गोबां इनकाउन्टार जानानै गोबां बर'साफ्रा थैलांबाय, नाथाय जोंनि गेजेराव दासिमबो बिटिआर एकर्डनि जोयै जोंनि गेजेराव गोजोन खौसेथिया फैबाय आरो गोबां डेभेलपमेन्ट जाबाय होननानै माखासे दैदेनगिरिफ्रा बुंना लानो सानो। नाथाय रियेलि जोंनि बड'लेण्ड टेरिटरि ओनसोलाव जाबादि जौगानांगौ बे जौगादोंना बेखौ नायोब्ला जोङो मेगन फेहेरनानै जोंनि ओनसोलफ्राव नायोब्लानो बे जौगादोंना जौगायाखै बेखौ जों बुंनो हायो। दा बेखौ नायोब्ला जों मोनसे सल'जों जोंनि बिटिसिनि एडमिनिस्ट्रेशननि जि सिस्टेम बेखौ जों ओरैबायदि बुंनो हायो। A cow was running away from the jungle and 11 stopped the cow and asked the reason behind panic. Cow said, government had ordered to catch the buffaloes in the jungle. 11 asked, but you are a cow, why are you running? Cow said, I know I am a cow. If they catch me, it will take 20 years to prove that I am a cow, not a buffalo. 11 also started to running with the cow. Present BTC government political dialogues also same with the above cited story. दा गोजौआव जोंनि बिटिसि खुंथायाबो आथिखालाव गोजौआव खिन्थानाय सल'बादिसो। बेनि खुंथाया सोलिगासिनो, नंगौखौ नङा नङैया नंगौ, बिदिजोंनो बिटिसिनि खुंथाया सोलिगासिनो दङ। जेरै हाग्रामानि लामाजों मासे मोसौ गाय खारलांगासिनो दङमोन। बेखौ नुनानै मासे मैदेरा होबथानानै सोंबाय, बिनि गिनायनि आन्दोआव मा जाहोन दङ? मोसौ गाया बुंबाय, सोरखारा हाग्रानि मैसोखौ हमनो बिथोन होदों। मैदेरा अब्ला बुंबाय, नाथाय नोंथ' मासे मोसौ गायसो, नों मानो खारदों? मोसौ गाया बुंबाय, आं मिथिगौ आं मासे मोसौ, जुदि बिसोरो आंखौ हमना मोनो अब्ला आं मासे मोसौ ना मैसो बेखौ फोरमान होनो थाखाय 20 बोसोर सम नांगोन। बे खोथाखौ खोनानाय लोगो लोगोनो मैदेराबो मोसौजों लोगोसे खारफानो जागायनायसै। दा आथिखालाव जोंनि बिटिसि ओनसोलावबो बेफोरबादि थासारिजों जोंनि रायजो राजाफ्रा खारफागासिनो दङ। नाथाय सैथोआ बबेयाव थाखुमानानै दं बेखौ आथिखालाव माखासे सेक्सननि मेलेमजिबि सुबुंफ्रा नायगासिनो दङ आरो बिथांमोना बिजिरगासिनो दङ आरो बे बिजिरनायनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ माबोरै लाबोफिननो हायो आरो बर'नि खौसेथिखौ लाखिनानै बर'नि जि मावनो गोनां हाबाफारि बे हाबाफारिखौ माबोरै सिरिबाङै मावलांनो हायो बेखौ माखासे सेक्सननि मेलेमजिबि सुबुंफ्रा ससियेल मिडियायाव सावरायनायनि जोहै हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि उइक पइन्टआ बबेयाव दङ बेखौ लानानै माखासे मानसिफ्रा सावरायगासिनो दं। आथिखालाव बिटिसिनि रियेल हिर'आ सोर आरो सोरनि जोहै बर'फोरनि थांनाय थैनाया आसलते रैखाथि मोनगोन बेखौ लानानै आथिखालाव साननाय फैदों। गुबुन फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादाबो गावनि गोहोखौ दिन्थिनो थाखाय माखासे खामानिखौ मावबोबाय थादों। गोबां बिथिङाव साक्सेसफुल जादों आरो गोबां बिथिङाव फेइलार जादों। नाथाय बिटिआर एकर्डनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हाबाफारि लानाय बे हाबाफारि लानायखौ आथिखालाव साक्सेस जानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखौ बेबायदि थासारिजों जोंनि जेंनाफ्रा बुसुमजाबाय थायोब्ला जों गोबां बिथिङावनो बर'फ्रा फेलें जानांगोन आरो जोंनि दावगानाया लेहेम जागोन। मिजिंथियो रायजो राजाफ्रा थार लामाखौ बिजिरनानै फैगौ 24 आरो 25आव जानो गोनां जि इलेक्सन बावहाय रियेल जोंनि बर'नि थै आरो गोलोमदै लानानै बर' जाथिखौ जायफ्रा रैखाथि खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं बिथांमोनखौ जों माबोरै बासायनो हायो
आरो बिथांमोनखौ भट होनानै जोंनि BTC खौ जों माबोरै मजबुत खालामनो हायो बेखौ नोजोर थिबोनानै साफ्रोमबो बर'फ्रा भट होनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना जोङो लाथिखौ गदा सिबबाय थानानै जोङो खालि टिका टुकुलि मोननो थाखायल' सोरबाया बबेबा फिसा बिला साख्रि मोननो थाखायल' सोरबा लिडारनि खिथु खिथु खारफाब्ला जानाय नङा। बेबायदि नोजोरजों जोंनि मावनाय हाबाफ्रा थांबाय थायोब्ला, जोंनि नोजोरफ्रा थांबाय थायोब्ला इयुन बिब्लियाव जोंनि बर'नि जिथु स्टेटास बा जोंनि बर' जाथिखौ जों माबायदि बुहुम दरबाराव दैखांलांनांगोन आरो बर'फोरखौ माबोरै मास्टार रेस खालामनो हायो बिनि हाबाफारिखौ लानानै खामानि मावाब्ला बर' जाथिया जौगानायनि सोलाय बांसिन आरो गोग्लैसोगोनसो होननानै आं सानो। जियानो जादोला आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। जोबथा बुब्लियाव JSP Advice चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि टपिकखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो नाजानाय जाबाय। आंनि सावरायनायाव माबाफोर गोरोन्थि जानो हागौ, बिनि थाखायनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फैनानै नोंथांमोना बिनि सायाव नायबिजिरनानै खोथा बुंनो हागोन। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम फिन आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै।